बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 23 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो फिन गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। सनितपुरनि हादोरसा गयारिनि जिनिर गैयै गोसो, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो, बुजि मोनै सानस्रि, धेमाजिनि पबित्र ब्रह्मनि जोंनि इयुना बबे लामाजों, क'क्राझारनि संगिता नार्जारिनि जोंनि गामि, क'क्राझारनि बिबुं ब्रह्मनि मोनसेल' न' जोंनि बेयो, आरो क'क्राझारनि दिप्ता बसुमतारिनि जेब्ला मोनाया मुलुगखौ खोनासङो खन्थाइया सेबखांजादों।